Hi YouTube, berdong ang asa kalama boy bemozang dong ma. Oke, watch life all. Ini topiknya bisnis saya unka. Watch life ada Bodo Scope, Bodo Bazar, and Boro Bazar. Bem, mentam channel saya jangan. Bodo Bazar, Boro Bazar, watch life all. Ada macam channel dong mau na, betul lagi kalau ada channel lah. Babang mention kamu saya Bodo Scope. Nengser mas anda like nisni just night dong. Context for them because nengser mana berat properly smartly hide खालामनो सानो नामा गाज्रि मावग्राया ना सानबेसे थाखुमानो ब्रा सानबेसे थाखुमानो नोंसोरलाय Bodo Scope नोंनि रियेल नेमखौ मिथिया आङो आरो watch life all नि ओनर सानबेसे थाखुमानो नोंसोर सानदोंलाय कपिराइट स्ट्राइक राइट सरि नोङो बेंलाइ नार्जारिखौ मा होनदों कपिराइट स्ट्राइक हरगोन just because of using your आरो डिफेम खालामनायनि सायावहाय नोंनि जि चेनेलखौ डिफेम खालामदों बेनि सायाव dump useless parasites of the society सबसे worst ना नोंसोर माने सबसे the poisonous parasite नोंसोर बेखौ बुजियाखैलाय गथ'फोर नायदों ना सोरबा गथ' देरफुनायफोर नायगासिनो बेखौबो नों थालाया बिदिया गाज्रि बेखौ मिथिबावा watch life all नोंथ' हाबा जानाय मानसिबावसो नोंनावथ' खर'आ एसे मोजां जानांगौमोनथ' बुजिनांगौमोनलाय औ आंबो सासे पेरेन्टसो आंबो सासे पेरेन्ट नङा होमबा आंनाबो फिसाफोर दं बेखौ बुजिबोन ना बेखौथ' बुजिया राइट आरो आं बोरै Bodo Scope एकदमबारे कन्फिडेंसलि होनदोंलाय बेबो बिनि लोगो इज बिकज नाय Bodo Bazar YouTube चेनेलाव बेहा 5K सब्सक्राइबार्स दं अके आरो मोनसे स्क्रिनशट आं येस्टारडे मैयानि स्क्रिनशट मोनसे आंनाव दङ जेरावहाय स्टेटासाव Bodo Scopeआ स्टेटासाव गावनि चेनेलनि जिखुनु दंना खोन्थादों लाइक 19 डेजआव गावहा 5K सब्सक्राइबार गेइन खालामबाय आरो 3.3K वाच आवर आरो 700 आवार्स नांबावगौ होननानै दों गेम फरायनो हानि स्क्रिनशटखौ नाय नोंसोरो wow I can't believe it that my new channel has crossed 5K subscribers within 19 days and just 700 hours needed to be 4K watch time 4K hours watch time okay आरो बिसनि आं बेखौ बोरै कनफार्म जादों ओके नोंसोर दाबो माने कनफ्यूज जादों आं मोनसे स्क्रिनशट देखायनि बेखौ नायगोर बेनि उनाव नोंसोर मिथिगोन लाइक यस बेनो मार एबा Bodo Scopeआनो बे Bodo Bazarखौ सालायो कनफार्म जागोन स 11 जुनाव बे चेनेल खुलिदों 19 दिन होनदोंना 19 दिन 19 डेज ओके 11 जुननिफ्राय दानि जि 29 दंना बिसिम सान 19 डेज जायोना जायोना आरो भिउसखौ नाय ओके 2,907 भिउस मोन बेयावहाय आरो बिनि उनावहाय येस्टारडे मैयानि स्क्रिनशट खालामनायाव माने आं मोनदों लाइक 2,03,400 भिउस बेयावनो मिथिखालाय बेयावनो आं सियर जादों लाइक बिसोरनोखा आरो साबस्क्राइबारखौ नायबाय बेयाव आं सियर होनो हायो बिसोरनोखा Bodo Scopeआ बेखौ प्रपरलि मिथिखायो Bodo Scope आंखौ थगायदोंमोन ना लाइक 3 months back आं जेब्ला नोंखौ सोंदों नों बे watch life allखौ सिनाया अनारखौ सिनाया नों होनदों आंखौ सिनाया आङो मिथिया आङो बेफोर मा होमबालाय बे स्क्रिनशट नोंनि स्टेटासफ्रा मा बियो नों सानदोंमोन खोमा बर'फ्रा बिराद जाम्बालै रावबो हमनो हानाय नङा आंखौ आइडेन्टिटि मिथिनाय नङा आंनिखौ watch life all you played smart right but your partner did not play smart नों मोजाङै गेलेदोंमोन हाइड खालामनो हादों नोंनि सिनायथिखौ बाट नोंनि पार्टनारा नों माने गावखौ एक्सपोज खालामना लाबाय बेयो एबा गावनि इनफरमेसन शेयार खालामना लाबाय बेयाव Bodo Scopeआ आं बेखौ होननो लुबैयो नाय आइ एम ट्राइं माइ बेस्ट आं बेस्ट ट्राइ खालामबाय आंनि जि डिउटि दं आं बेखौ मावगासिनोखा जि टक्सिसिटि स्प्रेड खालामनाय मा खालामनाय बेफोर माने क्लियार खालामनो गोसोथार नोंसिनिसो बे लाइक इउ से जाय watch life all नि viewers आरो Bodo Bazarनि viewers बिसोरथ' अलरेडि आं बिसनि ग्रुपआव थाना फैखांबाय WhatsApp ग्रुपआव नायखांबाय इट इज भेरि टक्सिक यार only just all this shit यार आरोबाव मोनसे इलिगेल बुस्थुबो सोलिगासिनो बेखौबो आं बुंला बेयाव बुंबा आंहासो गाज्रि जागोन बाट DM खालाम आं खोन्थागोन मा सोलिगोन नाय watch life all आरो Bodo Scope नोंसिनि जि गेम गेलेनांगौआ जोब्बाय आं दायो एक्शन लानोसै नोंसिनि सायाव आं सियरखा आंल' नङा बिराद मानसिफ्रा एक्शन लासिगोन नोंसिनि सायाव आरो जों रेडिखा एक्शन लानो रेडिखा जास्ट नों एभिडेन्सल' नांगौमोन आं एभिडेन्स शेयार खालामबाय ना दायो एक्शन लाजोबसिगोन डन्ट वारि अबाउट दैट यार डन्ट वारि आरो जाय Bodo Scopeनि फट' दं प्लिज आंनो शेयार खालाम WhatsAppआव आंनि जाय लोगोफोर प्लिज आंनो शेयार खालाम Bodo Scopeनि फट' मोनदोंबा अके प्लिज आंनो शेयार खालाम स' बिसिमल'सै बे एक्चुअलि हेट स्प्रेड खालामनो थाखाय भिडिअ बानायखाय आं जास्ट बेखौ लुबैग्रा ससाइटिया चेन्ज जानांगौ आरो बिदि पेरासाइट्सफोरखौ दोनजाया आरो बेरि नाय लाइक 80K सब्सक्राइबार्स यार
एफा गिदिर पेरासाइट एफा टक्सिक पेरासाइट मोनसे सेला बानायबाव लाइक लिटरली सार्भे हाउ इज लाइक मोनसे स्टुडेन्ट बानायबावबाय जायनि मुङानो जाबाय बड'स्कप आं बोरै कनफार्म जादों इज बिकज नाय भइस चेन्जार इउज खालामो बड' बाजार इउटुब चेनेल थां नायहै नोङो भिडिअसफोरखौ मोनसे फार्स्ट भइस अभारा जागोन वाच लाइफ अलनि एन्ड सेकेन्ड भइस चेन्जार जों इउज खालामगोन नालाय एप्स मेला दङ भइस चेन्जार एप्स बिदि चेन्ज खालामनानै होनो मानोबा दा सिनायथों होननानै बड'स्कप नों गेमखौनो प्ले प्रपर खालामनो रोङा आरो आं बेखौनो लुबैयो वाच लाइफ अल आरो बड'स्कपखौ गेम गेलेदोंबा ना जेबो नङा नों गेले नों सानैखौलाय बर'फ्रा बिराद जाम्बा जाम्बि नङा होमबा मेनिपुलेट खालामनो हागोन साननांगौबा जोंनि बर'फ्रालाय मा हमनो हानोब्रा आं बिदि खालामनायखौ बिदिफोरखौ खालामबाबो सोर हमनो हानो होननानै सिगां हमनो हायामोन खोमा बाट दानियावहाय प्लिज यार डोन्ट थिंक लाइक दिस आंनि लिस्टआव फैफ्लाङोबा बिराद गाज्रि फासिगोन नोंसोर मिथिबाय आंनि लिस्टआवल' फैनाङा टटेलि माने जावखुजोबनाय एक्सप'ज खालामगोन आं सिदा सिदि खोथा आंना स' बिसिमल'सै पिस आउट टु एभ्रिवान एन्ड लाभ इउ अल बेखौनो आसा खालामो लाइक भिडिअखौ मोजां मोनदोंबाथ' बिराद मोजां खोथा लाइक खालाम आरो आं बिग मागिनो गोसो गैयालै साबस्क्राइब खालामा नोंसिनि गोसो स' बिसिमल'सै लाभ इउ अल